गोदान बोसोरनि जे जानुवारि इंराजि गोदान बोसोरखौ बावहरदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे सालबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 24 बोसोरारि जथुमा बेखौ जथायै सालबारि फरायसालिमानि गेवलां फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै बेखौ खुंफुंनो थाखाय लानाय जादों आरो बेवहायनो जों दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव फुंबिलिनि आरज गाबनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे फिरफिला बेरायनाय लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै जोङो सालबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बर' सारखौ मोनदोंमोन लोगोसे जोंनि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय जोंनि जिल्लानिनो लोगो आफादगिरि हाग्रामा बर' बिथाङा बावबाय आरो बेजों जोङो दिनै थांनाय मोनायावबो जोंनि जे थान्दैमेल बे थान्दैमेला जागायदों आरो दिनैबो जागोन आरो बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मायाव जों दिनैनि जे लाइमोनफोरा जुजिनांनाय माखासे थासारि बेखौ लानानै इयुन समाव खामानि मावनो थाखाय थियारि जादों मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिजों माने गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय हाबाफारिजों खामानि मावदों आरो जोंनि लाइमोनफोराबो आरो जोंनि गार्जेनफोराबो गाव गावनि गथ' गथायखौ गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बयबो मुखुब नाथाय जोंनि माखासे लाइमोनफोरा दिनैसिमबो जौ जुवा ड्राग्सजों गफबनानै दङ बेजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो उन्दै बैसोआवनो गुबुनजों खारफालाबायनाय आरो गावनि जे मान सन्मानखौ नायालासिनो बा माने इजि मानि गोरलैयै फैसा रां खामायनो नागिरनाय बे थासारिया जोंखौ गिख्रंथाव खालामदों दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिंखौ जोङो नोजोर होदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि बाक्सा जिल्लाया नैबेबायदि ड्राग्स जौ जुवाजों गफबनाय आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जे जोंनि लाइमोनफोरा जाय समाव फरायनांगौ उन्दैसा लाइमोनफोरा हिनजावसा लाइमोनफोरा गुबैयै गावनि मान सन्मानखौ गारनानै गोरलै फैसा आरजिनो नागिरनायखौ होबथानायनि थाखाय खामानि मावगोन बिथांखि लानानै बेजों लोगोसे जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे जोङो फोरमायदों जे जोंनि जि आइटेमफोर मोन 27ता जे जोंनि बर'नि आइटेम खाम जथा सिफुं दामजुनि गेजेराव सेरजा गंगोना आरो गाननाय जोमनाय दख'ना फास्रा गामसा आर'नाइ बायदि बायदिखौ जोङो मोननो हाबाय GI टेग बेजों लोगोसे जानाय लोंनाय बे आयदाफोरखौबो जों जाहाथे जोंनि गामियाव जोंनि ओनसोलाव जोंनि न'खराव आरो गाव गावनो जाहाथे जोंनि आखायाव लाखिनो हायो बेखौ जोङो बिथा खालामनानै खामानि मावगोन बेजों लोगोसे जोंनि हा हुआ रैखाथि मोनथारनांगोन आरो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाफुंसारनांगौनि थाखाय इयुनाव जों खामानि मावगोन आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनो माखासे जों बिथांखि दैथायहरगोन जायजों जोंनि बाक्सा जिल्लाजों लोगोसे बर' माहारिनि जे फैबाय थानाय समाव खामानि मावनो हानाय माखासे बिथांखिखौ जोङो दैथायहरगोन गुबैयै दा सोलिफुबाय थानाय जे जेंनाफोर लाइमोनफोरखौ लानानै बेनो गुबै जागोन मानो होनबा दिनै मोनसेबो दख'राया बेबायदि बोसोर बारग'आ जाय दख'राया जोंनि समाजारि जेंनाखौ लानानै सावरायो जेरैहाय हाबा जाखानाय आइजोफोरा इभेन हौवाफोराबो खारसनलाबायनाय खारलांलाबायनाय दोनखारलाबायनाय बे थासारिया जाय समाव रायजो जानांगौ जाय समाव गथ' गथाय खांनांगौ जाय समाव गावनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बे समावनो जोंनि बिमाफोरा जोंनि बिफाफोरा जोंनि बिदाफोरा जुदि बेबायदि खारलांनाय बे थासारियाबो जोंनाव गोबां माने नुजाथिदों दा बिनि थाखायनो बैफोरखौबो जाहाथे होबथानांगौनि थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावगोन आरो लाइमोनफोरा गुबैयै जोंनि इयुन फरायसायानो जोंनि इयुन जिहेतु दा बे इयुनखौ जों जुदि जोथोन लानांगौब्ला दिनैनि थासारियाव जि जेंनाजों बिथांमोना मोगा मोगि जादों दिनै मबाइल बाहायनाय जेंना जोंनि ड्राग्स बाहायनाय जेंना लोगोसे गावनि मान सन्मानखौ फाननानै माने इजि फैसा आरजिनायनि जि जेंना बेबो जोंनि नोजोराव गोग्लैदों दा बेखौ लानानै बोरैहाय सुस्रांनो हायो इयुनाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै जोंनि सिगांनि आगुनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमांखौ होलांदों बे सिमांखौ जोंनि जाफुंसार खालामनांगौनि थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानि मावलाङो। गोजोन्थों।